हेल' आगैमोन, नै आंहा नुजाफैलायबाय स्रायनो नङा होनबा। नै बाजाराव थांनो होननानै देलायदोंमोन आं सनाफोर, नै ओमफ्राय सान्दुं गोसानि थाखायनो थांनो हायासै आङो। नै बिराद गरम थां थां दुंदों नै सनाफोर सान्दुङा, आङो ओंखारनोनो हायासै सान्दुं गोसायाव। ओमफ्राय ओरैनो दा निरामिससो संबाय आरो आङो, जेबो गैया नालाय मुदुफुल आलु ओमफ्राय टमेट' भाजा एवनोसै आरो सनाफोर। बिराद गरम सान्दुङा, ओंखारनो हायाखै बे साननैसोआव सनाफोर, आसरितनो संनानै जानोबो बादों, मावनोबो बादों, गरमानो असयज' सनाफोर। नै ओमफ्राय आङो माबायदि थानानै भिडिअ बानायदों नै सनाफोर, नै फांखा सिङावसो एरसोनानै भिडिअ बानायदों आं सनाफोर। गरमानो अयथासार थानो हालायि जादों, मा खालामनो सनाफोर, अबस्था गाज्रि। बाजाराव थांबाथ' दंबावोमोन संनांगौ खावनांगौ बारुरुनो, दा बेखिनियावनो बादों संनो खावनो बाजाराव थाङाबाबो। नै सनाफोर, नै फांखायाव आराम सियाराव जिरायलायनानैसो बहेहे भिडिअ लादों आरो। ओमफ्राय जोंहाना सादा फिसाफोरखौ लायनो थांदों, टाइम जायाखै, दा फैबाथाय खिन्थालांगोन आङो सनाफोर माबायदि लानानै फैयो गथ'खौ, नङा होनबा। दसे सम आंहा ओरैनो टाइम मोननायखाय भिडिअ बानायलायबाय आरो सनाफोर, मा खालामगोन मा मागोन मोननानैनो दसे ओरैनो ब्लग फैलायबाय। मोननायाथ' मोनखांबाय, ओमफ्राय दा टमेट' एवसिगोन आरो सनाफोर, जेबो गैया। ओमफ्राय नै नोंसोरनो बे सेनखौसो, बडि सेनखौसो नोंसोरनो देखायलायबाय आरो आङो, बेखौ फुननांगौ आरो गरमबाथाय ना सनाफोर, होनबा गोलोमदै मोनामनाया खारो। नै सनाफोर, बेखौनो मा खालामगोन मा मागोन मोननानै जेबोथ' बुंनो रोंखाया, लाबोनो रोंखाया, नङा होनबा। जा एसे खुगायाव फैयो गोसोआव फैयो बेखौनो जानला मोनला आबां जाबां रायलायबोबाय आरो सनाफोर, नङा होनबा। देनां नायनो होननानैसो मेम'रि खालामनानै दोनदोंहाय आंहा सनाफोर। नै आंहा दाख्लैनि फट होनाया दासिमबो खाराखै सनाफोर, नै माबायदि नुयोना सनाफोर, गोबावजोंसो खारसिगोन आरो लासैनो। ओमफ्राय बैस्रा सोदोब खोनादोंना, इस्रा गोजौआव न' मावगासिनो आरो। ओमफ्राय आङो लाजिनानै एरलेनानैसो दङ, सान्दुंआबो गोसाथार नालाय नै ओंखारनोनो हायि जाथारदोंहाय सनाफोर। नै सनाफोर, सान्दुङानो मोदानलायफबखादों नै, आयौ बोरै जागोनलै राजा, नै सान्दुङा मोदानलायफबखादों नै, आयै ओंखारनोनो हाया नै, नायनोनो हाया, सान्दुंखौ नायनोनो हायालै राजा, बोरै जाखो एसेबा थां थांथार आयै। नै आंथ' न' सायलायावसो थाफैबाय नै, सान्दुङानो ना राजा बेसेबा गरम। नै राजाया आंजों खारबोलायबाय जोंहा, नायनो राजा नोंखौ ससे फै नायनोसै। नै जोंहा नै राजाया आंजोंसो बाबथाब फैलायबाय नै। आंखौ मा जायो राजा, नों मा जायो नों आंखौ खिन्था दे, मा जायो आंखौ, आंखौ मा जायो खिन्थालाय। अ इयो मा बिहान ना अ गेलेग्रा, ओमफ्राय आंखौ नों मा जायो खिन्थाहर, मा जायो खिन्थाहर, मा जायो आंखौ सना, हा मा जायो खिन्थाहरलाय, आंखौ मा जायो, हा आंखौ मा जायो खिन्थादो, खिन्थालाय सना, नोंखौ मबाइलाव नुगोनथ', आंखौ मा जायो, मादै ना मा, मा जायो? लाजिबाय जोंहा बिहान राजाया, खिन्थानोनो लाजिबाय। बेसेबा थां थांहाय सनाफोर सान्दुङा नै, हायै ओंखारलायनो हाया नै, बेसेबा गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोयैयाबो नै, बेसेबा थां थांखा नै, आयै नै ओंखारलायनोनो हाया नै। ख्रां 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 ख्रां। आयै, बेबायदियाव बाजार खालामनो हायो सनाफोर। नै सान्दुं गोसाबाबो दसे भिडिअ बानायफैलायबाय आरो आंहा। नै बेसेबा ख्रां ख्रां ख्रां, नै आसरितसो। नै नायनो हागोन, नै माबायदि ख्रां ख्रां जादों सान्दुङानो। बारा दंनाया दं, दंबाबो गोजौ गोजौसो खारगासिनो सनाफोर। नै बेसेबा र' जोंहाना सारा मानसि लायदोंमोन, फैगोन माला फैगोन बेखौ नेनो र' दसेनो थाब मोनफैगोन ना मोनफैया। नै बेहायसो बायहेरायावसो दसे थान्दाथार, नै बेहायसो फैलायबाय आंहा दसे बार जानो होननानै। सारा माला फैयो नायनो हागोन र' सनाफोर। जोंनि न'नि बाउन्डारिया नै सनाफोर, नायलांनो हागोन। नै सान्दुं गोसाजों बोरै नुयो। आरो नै सनाफोर, दुर्गा फुजा फैलायबालाय नै बे बिबारखौ नांगौ जायो। आरो नै फुजा होनो मोनसिगोन दुर्गा फुजायाव जोंहा। नैनो बिबारा बारजोब्बाय आरो नै थफिजोब्बाय फिसा फिसा फिसानो। नै सान्दुं गोसाखाय ओंखारलांला आरो आं, नै बेहायनो भिडिअ लाबाय थानोसै। नै सनाफोर जि मोजां मोजां बारदों, नुगोना नुवाखैनो। जोंहाना फैबायनो, नैनो सानैनो बालाय फैलायबायनो खामसाव खुमसाबैनो। बेनो ओइनो फिसाजोआ फरिखा दंमोन, हागोन ना हायाखै मिथिला। आरो नै लामायाव जमथे फैलायदोंमोन आं, ओइ दा खारलांबाय। ओइनो ओइनो थांबायनो। सान्दुङाबो बेसेबा ख्रां ख्रां, थानो हायि सनाफोर, गोलोमजोब्बाय आं। नै सान्दुं गोसायाव पेते पेते भिडिअ लाफैदों, नुवाखै आंबो गोलोमजोब्बाय। नै सनाफोर थांनोसै आङो, गथ' माखाफोरनो ओंखाम ओंख्रि खुरनो होननानै थांनोसै। बाय बाय।